Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel आवरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होननानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर दैदेनवारिया दाख्लैनो बुंखादोंमोन जेनोखि बिथाङा गावनि फेसबुक पेज एबा इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ लाबोगोन ओमफ्राय फाइनालि दिनै बे भिडिअखौ लाबोबाय मानि थाखाय लाबोदों होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बिथाङा जेनोखि बिथांनि हिन्जावजों दाख्लै जेनोखि जाथाय एबा घटना जाना थांबाय बेनि सायावनो बिथाङा फुल भिडिअ लाबोबाय बोरै माया बेखौ बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायजोब्बाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों ससे नायना लानो हागोन ओमफ्राय बिथांनि फुल भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि इउटुब चेनेल एबा फेसबुक पेजाव थांना नायनो हागोन बिथांनि फेसबुक पेजनि नामा जाहैबाय दैदेन औवारि कमेडियान बेयाव थांबानो नुगोन बिथांनि फुल भिडिअखौ ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना बिथाङा मा फोरमायखो नैबे भिडिअखौ ससे नायना लाग्रोदो ओमफ्राय नोंथांमोना फुल नायनोब्ला बिथांनि फेसबुक पेजाव थांनानै नायबानो जाबाय आरोना बिथांनि फेसबुक पेजनि नामा जाहैबाय दैदेन औवारि कमेडियान दै लोगोफोर नोंथांमोनाबो थांनानै नायबाबो बिथांनि फुल भिडिअखौ नुनो मोनगोन आरोना बिदिब्ला नैबे ससे आं नैबे भिडिअनि गेजेरजों ससे होनो हागोन नोंथांमोना नैबेखौ नायना लाग्रोदो बिथाङा मा फोरमायखो बोरै जालांखो जाथायफ्रा जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो आं जेलाव दङ समावनो माने आं साननै सानथामल' जादों बे समावनो आंखौहाय बियो ओरैबायदि खालामदों बे रेडिअ होननाया ओरैबायदि खालामदों होननानै बे गावनो आंनो खोन्थाखादोंमोन आरो ओमफ्राय खोन्थाखाबाय नालाय ओमफ्राय गनायबाय आं थेवबो आं सिरि थाबाय बेफोरबायदि जबरदस्ति खालामनायखौलाय आंलाय माथो होननानै आं सिरि थादोंमोन ओमफ्राय आं गावनो होनबाय केस होगोन मा होगोन होननानै बुंबाय नालाय केसखौथ' होमबालाय होबायबो आरो सिरि होनाय जाबायमोन ओमफ्राय बिसिनो खोन्थाहरबाय नोंनि फिसाया एरखम मावदों होननानै बिसिनो खोन्थादोंमोन गोबां नेगेटिभ खोथा रायलायनाय दंमोन कल रेकर्डआवबो आङो गासिबो बेखौ होजोबनो हायासै मानो होनब्ला आरो बे भिडिअखौ आङो ससियेल मिडियायाव भाइरेलबो खालामखानाय नङामोन मानो होनोब्ला ओरैबायदि जादों केसआथ' आङो सिरि होनाय जाबायना बिसियाथ' आंना हिन्जावा होनो होनखानाय नालाय केसखौ आं क'क्राझार पुलिस थानायाव हैनाय जाहैबाय ओमफ्राय कर्टआवबो स्टेटमेन्ट होनानै डाइरेक्ट होनानै फैखाबाय बेनि उनावहाय मानसिखौ हमदो नंगौबा हमदो होननानै बुंखानाय नालाय ओमफ्राय बेयावनो हिन्जावखौबो स्टेटमेन्ट खालामहैबाय सिभिल हस्पिटालाव स्टेटमेन्ट खालामखांनायनि उनाव बेनिल' प्रुफ मोनबाय आरो प्रुफ मोननाय लोगो खोन्थाबाय माने होनबाय आं माबाखौ आयस पुलिसखौ बुंबाय आरो आं नंगौबा बाथ्राया सैथोबा हमदो होननानै बुंबाय आं ओमफ्राय बाथ्रायाथ' सैथो नालाय हमबाय आरोना आरो हिन्जावाबो नंगौखौ खोन्थाबाय माने गाव ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय आंथ' जेबो बुंला नोंथांमोनानो बुंहरदो नोंथांमोना मा बुंनो सानो गोसोबायदि कमेन्टआव बुंहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय